हेलौ लोगोफोर, नै आं थाइजौ खानो नागिरदों, न'नि थाइजौ। नोंथांमोनाबो आंजों नायलांफादो, नायलांनो गोसो दङब्ला। बेनो नै थाइजौआ जोंना राबाय आरो बियो फुरा राबाय, गावफ्रुलायबावबायसो नै। मोना बियो बिदिनो रानानै गावजोबो, ओमफ्राय बेखौ खानानैसो फोमोननांगौ आरो, खानानै दोननानैसो फोमोननांगौ, ओमफ्राय हारसिंसो मोनो। बिफाङावनो मोना बेयो, बिदिनो गावफ्रुजोबोसो नै। माखासे सिरिबाय गावनानै, दा खासिगोन जों बेखौनो। बारा गैया फिथाइयानो, सिगां बारा गैसिनबावासो। बारा गैयामोन सिगांनो, एबार एसे बांसिन थायदों। आयौ जोंना थाइजौ खाग्राया। बेखौ खानोसै जोङो दायो। ओरैबायदि गोखै, गोथाङाव जानो हाखाया बेखौ, फोमोननानै जायाबा। लोगोफोर, नै मामिया थाइजौ खानो नागिरदों। खासिगोन नै मामिया आखाइजों खाग्रोनोसै। खानायाबो बिदिसो दायखलायो दे। गावबाय नैबे। आलासि फैदों जोंनाव, आलासि फैनो नागिरदों। लोगोफोर, नै नायनानै लादो। माथो गावबाय नैबो, गावजोबसिगौमोन इयो बिदिनो। बेबो गावबाय। लोगोफोर, नै मामिया थाइजौ खागासिनो। नैलाय थाइजौ खागासिनो। जोंना फिसाजोआ इउटुबार जानो हासिगोनहाय। मोनहाला माथो। खामफ्लाया मोनबावसैसोहाय, एसे गोजान। मोनहालाहाय। लोगोफोर, नै मामिया थाइजौ खागासिनो। ओमफ्राय अनुष्काया मा खालामदों? आंनि गेलेदों। थाइजौ खानायखौ नायदों। नों बायदि लायदो। आथिं नांगोन आथिं। नै आथा दङ, खननाङा नोङो दे। नै मोनथामसो थाइजौ खागासिनो। ओमफ्राय दहाय खानायानो मोनहालेनो। नै खेबसेनो जाख'नो हानाय नङाना, बांद्रायगोन ना। दोनथ'दो। ना गावजोबनाय? गावहैजोबगोन। गावगोनथ' आरो, बे राजोब्बाय नालाय गावखागोन ना बेलाय।
खागासिनो मानिया साइजो खागासिनो नै लोगोफोर नायनानै लादो नै जोङो थिंखि बानायगासिनो सोलाफादा मालाबो गायगासिनो नै ओइ जेनेबा बारा गिदिर गिदिर जाया थाइजौआबो बारा गिदिर जाया थाइजौआबो जा गोखै जाखायो गोथाङाव सिनि होआबाथ' जानोनो हाया खाथियाव खाथियाव होयो अबे ओइलाय नै सुहाबगोन र' आं लायनो र' आं सुगोन दे ओमफ्राय आं सुगोन र' आं सुगोन आंबो रुआवनोदां गैला दा सिरिबावोसाय गैलाहाय बै गोजौआव दंबावो एसे थाथ'थोंसै बांद्राय रायाखै बियो राबाय रानायालाय होमबाबो एसे मोजां राथोंसै नुहुरलाहाय बारा गैखाया फिथाइयाबो सिगांथ' बारा गैबावासोमोन थांनाय बोसोराव 10-15थासोल' जागौमोन खोमा एबार एसे बांसिन थायदों थ' लांसै थ' बेयाव सोना दोनबाय माला मोनो मोनथोंसै बेयाव थाथोंसै